everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर माब्रै दङ नोंसोरो बर्तमान मोजाङैनो दं जानांगौ जोंबो मोजाङानो बिनिफ्राय दिनै 16 मार्च जोंहा बाबानि रिजाल्ट होगोन आरोना ओमफ्राय जोङो रिजाल्ट लायनो रेडि जागासिनो आरोना नोंल' चकलेट होगोन पास जाबा न' बाबा नों हादों ना हाया एग्जामाव हादों ओमफ्राय जों दायो रिजाल्ट लायनो थांनो ओंखारदों आरोना माबायदि जादों दा फैनानै देखायगोन आङो लोगोफोर नोंथांमोननोबो चलो गाइस चलते ऐसा मरता है क्या जोङो रिजाल्टखौ लाना फैबाय आरोना भिडिअ खालामबाय थादिया बेनिफ्राय बर्तमान रिजाल्टआ मोजाङानो आरोना एक्चुअली जोंहा बाबाया माने दाथ' आरो नार्सारिसो न दानो माबा इमान हाया बेफोरखौ डिसाइड खालामनो हायाना ओंखायनो बर्तमान दाथ' मोजाङानो लिरनो हाबाय आरो फरायनोबो हायो बर्तमान बेलेग बायदि माने खायफा गथ' थायोना एकदम फोरोंबाबो हाया बेबायदि नङा आरोना एसे हायो आरोना बर्तमान बुंनो थांबा जोंहा बाबाया माने एक्चुअली उन्दैनिफ्रायनो इसोरखौ स्कुल होआसिनिफ्रायनो फोरोंनांगौ आरोना होमबानो लिरनो हायो आरोना बेनो आरोना ओमफ्राय बारा बुंबाय थाला आङो ओमफ्राय दायो ड्रेस खुलिनोसै बेनिफ्राय आङो मैया थास' ओंख्रि संदोंमोन आरोना बेखौनो एसे होना होनोसै आरोना आं भिडिअ नायलांदो जोंहा आब'नि फिसाजोमोन फैना दङ आरोना आङो न'निफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौनो आङो रुनोसै आरोना जोङो रुनानैसो जायो आरोना थावजोंबो माबाना जायो खिन्थु रुबा गोथावसिन मोनद्रायो आरोना सिख्लाफ्रा हायाव गोसोम नांगोन होननानै सायनो नागिराखै थास'खौ नायलांदो आङो सुनानै लाबाय आरोना दायो थास'खौहाय ओमफ्राय बेयाव रसुन माबा फानलु देना लाबाय आरोना एक्चुअली हाइजें होबालायनो थास' ओंख्रिया मानोनो नंगौना नङा लोगोफोर कमेन्टआव लिरहरलाय खिन्थाहरलाय हाइजेंजों थास'जों दोस मोनो आरोना बेखायनो मानोलायनो सिगांनि मानसिफ्रा बुङो आरोना नायलांदो बिदिबा दा आङो दालि एसे होगोन आरोना ओमफ्राय जाब्रांखौ आङो एवना लाबाय आरोना जाब्रां होगोन आरोना गोथाङै होबा मोजां मोना जाब्रांखौ एवना लानांगौ एसे ओमफ्राय नै थास' आरो दालि बिलाहि खनसेनो होखाबाय आङो ओमफ्राय जेसेबां दै नांगौ बेसे होखानानैहाय रुखानोसै आरोना आंनि स्टाइल आरोना बे संनाया गोथाव जायो ओमफ्राय संख्रि होखानोसै नांजासिम एवनानैबो जाजायो खिन्थु आङो बेबायदि रुनानै जायो आरोना गोथाव मोनो आरोना रुबाबो ओमफ्राय बेयाव आङो देना लाबाय गासैबो रसुन फानलु गलमरिस आरो जाब्रां जेबो होआ आङो मस्ला दै होखाबाय आङो लोगोफोर नोंथांमोना माबायदि सङो कमेन्टआव खिन्थाहरलाय ओमफ्राय खोबना दोननोसै आङो मोनजासिम मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय दाख्लै आङो न'निफ्रायनो नाफाम एसे लाना फैदोंमोन आरोना बेखौनो होनोसै नै लोगोफोर नाफाम होबा गोथाव जाखायोना थास' ओंख्रिया ओरैबाबो जोंहा आब' गिदिरा एसे हरदोंमोन आरोना नाफाम ओमफ्राय बेखौनो होनोसै बारा बुरजा होआ आरोना एसे बांद्राय होबाबो मोजां मोना नालाय मोनबायानो आंना थास' ओंख्रिया ओमफ्राय एसे साम्बार साना होनोसै आरोना कुटुनि बेखौ मा होनोथाय आं मिन्थिला कुटुनि होनो आरोना जों सोरबा साम्बारबो होनो सागे खिन्थु जोङो मारै होनाय होनो आरोना जाबाय लोगोफोरनो जे मोजां मोदोमखादों एकदम आङो थास' ओंख्रिबा गोसो गोथाव मोनो आरोना थास' ओंख्रि खारै ओंख्रि जानो मोजां मोनो आरोना
जाबाय नै एकदम मोदोमसोदो आरोना गोथावथार अमा बेदरजों संबाबो गोथाव जायो न थास'आ खिन्थु आं जाफेराखै खनसे जाना नायगोन र' अमा बेदरजों जाबाय नै लोगोफोर दायो आं एसे टेस्ट खालामना नायनि र' संख्रि नांदोंना नाङा थास' ओंख्रिखौबो टेस्ट खालामलायो आङो ओंख्रि संबा टेस्ट खालामखायो आरोना गोथावथार जादों लोगोफोर एकदम ओमफ्राय जोङो दायो एसे मोना जोंनि जियापुरनि खाथियाव बेरायनो फैदों आरोना जोंहा आब'नि फिसाजो सानैखौ बेरायहोनो होननानै आङो लाना फैदों आरोना न'आवलाय बेसे जिरायना थागोन आरोना नायलांबाय थादो आङो दिन्थिगोन जोंनि बिथिं खाथियावनो जियापुरनि दलं खाथियाव माने दैमा सेर गोदान लामा बनायना होदों आरोना बेखौनो नायना फैनोसै आङो खनसेबो फैयाखै खिन्थु बेवहाय जानुवारि डिसेम्बर टाइमाव बहुद मानसि भिर जायोमोन आरो पिकनिक जानो फैनाय खिन्थु आं दिनैसो फार्स्ट फैदो आरोना नायलाय लोगोफोर जि मोजां नुखायो आरोना बेथिं मोनसे आरो बे दैमा सेराव खाथियाव मोनसे बनायना होदों आरोना लामा फिसालायाबो एकदम बेरायनो मोनबाथाय फुरथि मोनखायो जोंहा मायावबा थांनो होनबाथाय बियो जेसे गोजान थाबायनो होबाबो थाबायो आरोना बियो मालाय बायदि गथ'फोर बायदि बामजाया आरोना बियो थाबायनो मोनबा मोजां मोनो आरोना बार सिउ सिउ बारदों नालाय एकदम मोजां मोनदों आरोना मानसिबो गैया नालाय बेखायनो एसे रंजाबाय आरोना साननैसो आङो ब्लगबो बानायनाय जायाखै सिख्लाफोरखौसो मोसानो होदोंमोन आरोना कभारजों दाना एसेबो मोसाला बेखौनो नायजाबदो आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्टआव लिरहोनो दाबाव माबायदि मोनखो नायनानैहाय मानोना कमेन्ट होबा एसेबाबो मोजां नाङो आरोना भिडिअ बनायनोबो मोजां मोनो नोंसोर अननाय होबानो जोंहाबो मोजां नाङो आरोना गाज्रिबाबो जिखिनि बनायदों बेखौनो नायसाबदो आरो बैथिं बालि दिखांगासिनो आरोना लामा बनायगासिनो गोदान Bodo आङो एसे देखायलांसानोसै आरोना लोगोफोर बार सिउ सिउ गरम दिनाव बहुद मोजां जागोन आरोना बेवहाय बेरायनो दैमा सेर दै खाथियाव ओरैबाबो मोजां मोनखायो गरम दिनावहाय बार बारबाय थायो नालाय भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामबाय थाला आंना मबाइला बेटारियानो जोबना होबाय आरोना ओमफ्राय नायसाबदो आरो लोगोफोर बेखिनिखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बिदिबा आङो जिखिनि देखायो नायलांदो बेखौनो